दा मोनानि 3टा 4टायाव संसै दा मोना हैप्पी मागो फोरबो बयनिसिमबो जासिहरग्रोबाय आरोना लोगोफोर गोसोनि बिबार बारि बारि लाजिखौसो बियो आंनि गोसोनि बिबार बारि बारि लाजिखौसो बियो आंनि फैहां फैहांयैनो बे बैलागुरखौ माला सावगोन जेनेबा मोनानि दा मोनानि 3टा 4टायाव संसै दा मोना ओमफ्राय बेखौ जिगाब गोजा बानाय जादों ने सिङाव औ जिगाब होबाय औवा दं सायाव थालिर बिलाइ होबाय बिदिनो बानाय जायो आरो औवा मोजां नुयो माथो मोजां देखायजागोन एबार साबसिन जादों एसे थानाय बोसोर गाजा गोमजा खुंलांसै औ नायनोसै बेसेबां आवगायो दे